साफ्रोमबो रायजो राजाफोरखौबो हामबाय होनो जोंनि जे 5 गेरेन्टि बेखौ बिसासाव लानानै भट होनानै जोंखौहाय देरहाहोदों। युथ हिसाबै मोनसे समस्थियाव गैयाबो 5000 जनसो दङ। होमबा बे 100टाखौ जोङो साबैसेनो जों रानगोन। सार्कुलार होजेननाय जाबाय। फरेस्टार आरो फरेस्ट गार्ड 800 जोङो 29 जों हरखाबाय। 25 तारिखनिफ्रायनो नैबे सेक्स डिस्ट्रिबिउसना सोलिबोदों आरो जों बयबो मिथिगौ मोनफ्रोमबो पार्टिनि नोङो सापर्टारफ्राबो मिथिगौ जे जेब्ला बिटिसि इलेक्सन जादोंमोन अब्ला जोंबो मानगोनां सिबिजाथाव हाग्रामा महिलारि सारनि जे कमिटमेन्ट बेखौ लानानै जोंबो रायजोनो खोथा होबोदों आरो बे खोथा होबोनाय बादिनो दिनै नैबे बास्तबाव दिनैहाय जोङो नुनो मोनबाय नैबे जुमदार समस्थियावबो। दा बेनिखायनो आंनिफ्राय मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौ सानथ्र'हायै हामबाय आरो हामबाय होनो आरो जुमदार समस्थिनि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौबो हामबाय होनो जोंनि जे 5 गेरेन्टि बेखौ बिसासाव लानानै भट होनानै जोंखौहाय देरहाहोदों आरो गोबांथार देरहानायजों लोगोसे दिनै जोङो सरकार दानायजों लोगोसे दिनै बे मोनबा गेरेन्टिखौ दिनै जोङो रायजो राजाफोरनो जोङो होनो हाबाय। बहाय दुखु जानांगौ जेबो गैया। मानो होनना बुङोबा सिम्पल खोथा बेनो जे युथफोरनि खेत्रखौ बुङोब्ला 2 लाखनि खेत्रआ मोनसे समस्थियाव 100 जनल' हरग्रोदों। दा युथ हिसाबै मोनसे समस्थियाव गैयाबो 5000 जनसो दङ। होमबा बे 100टाखौ जोङो साबैसेनो जों रानगोन। 100 जनल'सो जोङो होनो हागोन नंगौना नङा? नाथाय समजों लोगोसे बेखौ जोङो एडजास्ट खालामगोन। बे जाहैबाय 2 लाखआ जाहैबाय जायफोर साख्रि मोनथावथाव नङा बेखौ लानानै बिजनेस खालामनानै गावखौ थांनानै थानाय मोनसे राहाखौ लानो हायो बेनि थाखाय बेखौ होनाय जादों। बाखि जिखिनि युथफोर दङ गोबांथार दिनै 3rd ग्रेड 4th ग्रेड दिनैहाय एडभार्टाइज दिनै ओंखारगोन आरो अलरेडि होखाबाय फरेस्टनिफ्राय। मोननै सार्कुलार होजेननाय जाबाय फरेस्टार आरो फरेस्ट गार्ड। बे मोननैखौ अलरेडि बिटिसि सरकारा सिएसपिनि दुवारै सार्कुलार होबाय बा एडभार्टाइज होबाय। थिग बेबायदिनो एजुकेसन मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआव 3rd ग्रेड 4th ग्रेडआ जोंहा निजेस्व होनो हानाय पावार दं बिटिसिआव। खिन्थु थांनाय सरकारासो बेखौहाय माखासे फुल मा होनना बुङो पावारखौ थारमाने बिसोर इउज खालामनो हायाखै। नाथाय एबारनि जे सरकार बिटिसिनि जे हाग्रामानि जे सरकार बियो जे मोनसे बिटिसि एकर्ड जादोंमोन बे एकर्डनि दुवारै जे पावार दङ बे पावारखौ लानानैनो दिनै मोनसे दिनै मावगासिनो दङ। दा बेनिखायनो जायफोर दिनैहाय 2 लाखनि खेत्रआनो हक आइबिएसनि खेत्रआनो हक बा सिनियर सिटिजेनानो हक सेल्फ हेल्प ग्रुपआनो हक गासिबो दिनैहाय मोनहैगोन। खिन्थु दिनै खेबसेनो हानाय नङा। खिन्थु सेल्फ हेल्प ग्रुपआथ' ओरैबायदि मोनसे दिनै जुमदार समस्ति हिसाबै जोंहा 900 बा 1000थासोल' दङ। बिनि गेजेराव जोङो 800 जोङो 29 जों हरखाबाय। मथा मथि अलमस्ट मोनजोबखाबाय आरो माखासे जिखिनि 2 मोनथाम थालांनाय बियो सोरनिबा एकाउन्टआ मिलाया सोरनिबा नोङो KYC क्लियार नङा बेबादि माखासे रेजिस्ट्रेसनाबो नोङो रिनिउवेल नङा बेबादियाव मोनसे मोननैया थालांदों। जोंनि टारगेटआ 833मोन। दा बेनिखायनो आं खावलायहरदों रायजो राजाफोरनिसिम जायफोर दिनैहाय मोनाखै फैबाय थानाय समावहाय बिथांमोना मोनगोन। मानो होनना बुङोबा 5 गेरेन्टि आरो बे 5 बोसोरनि गेरेन्टि बियो। बेनिखायनो जायफोर मोनाखै बियो गोसोआवहाय दुखु लानो नाङा। बियो आंनिफ्राय गुरैयै खावलायहरनाय। दे बुङोब्ला बहुद खोथा ओंखारलाङो। जेब्लानो सरकार दाजेनदों बे समावनो जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि सारा जों बयखौबो मोनसे बिथोन होदों। बेनो जाहैबाय सरकार हिसाबै जायफोर दिनैहाय दुखुथिया जायफोर मोनथावथाव बिसोर रायजो राजाफोरखौ बिट्रि खालामनाङा बा बिसोरखौहाय नाथ्रोदनानै दोननो नाङा। मानोना बयहाबो फिउचार दं बयहाबो थांनानै थानायनि राइट दङ। बिनिखायनो आगय सरकारा जेरैबायदि नोङो बन्चित खालामदों नैबे सरकारा मालाबाबो गोरिब मोनथावथावफोरखौ बन्चित खालामनाय नङा। थिग बेबायदिनो आइबिएसआवबो खुनु पार्टिखौ लानानै जों होनाय जायाखै। 2 लाखआवबो जायफोर एखे मा होनना बुङो बेखौहाय एक्टिभ UPPLआबो मोनदों होननाय खोनादों। आरो बेखौ होनायनि खारना जाय मानसिया मोनथावथाव गोरिब
निश्चय बियो मोनदों खोमा आरो सेल्फ हेल्प ग्रुपआथ' जोंना 500 जना एकेबारे जोंनि बिपिएफनि एके हार्डवार्क किन्तु बाथ्राया बाखि जे 350सो दङ बियो फ्राय इउपिपि सापर्टारानो अब्लाबो जों बिसोरनो होदों बेनिखायनो दानि सरकारा आगयनि सरकार बादि वान साइड जानाय नङा आरो सरकार बादि बे सरकारा मावलांगोन रायजोनि जानानै बेनो